लोगोफोर इजराइल आरो इराननि जि थासारि बे थासारिया मा कन्डिशनाव दङ बेखौ नोंथांमोना एसे आपडेट होनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों माने थासारिया ओरैबायदि जाहैबाय बेन्जामिन नेतान्याहु प्राइम मिनिस्टार इजराइल बिथांनि जि अबस्था बिथांनि जि थासारि बिथाङा ओरैबायदि मोनसे सिचुएसनाव माने गोलैनानै दङ इराननि सायाव रिटेलिएट खालामाबा बा एक्सन लायाबा जाहैथारा माने इराना जाबायदि इजराइलनि सायाव 300निबो बांसिन मिसाइलजों क्रुज मिसाइलजों आरो ड्रोनजों एटाक खालामदोंमोन रिटेलिएट खालामदोंमोन बेनि जुदि फिननाय होआबा बे मोनसे सार्भाइभेलनि थाखाय जेंना जानानै फैगोन आरो दिनैनि थासारियाव जुदि इराननि बेबायदि एटाकखौ जुदि फिननाय होआबा एक्सन लाफिनाबा रिएक्सन जुदि लाफिनाबा मा जागोन फिउचाराव दुर्बल साननानै गुबुन माखासे सुथुर हादरफोरा सोरगिदिं थानाय माखासे हादरफोराबो बिनि सायाव एटाक खालामगोन बेनिखायनो दिनैनि थासारिया ओरैबायदि बेन्जामिन नेतान्याहुनि खाथियाव जेबो अपसन गैया मास्ट बि इराननि सायाव एटाक खालामथारनांगोन नाथाय ओरैहाय इउएसए आ बादा होगासिनो जादों बेबायदि गेदेर एक्सन दाला मानोना इराना 300 बेबायदि मिसाइल बा हावाजों बेबायदि एटाक खालामनायनि उनाव बुंदोंमा जे जोंनि एटाका जोब्बाय जोंनि जि बदला बे बदलाया जोब्बाय जों दा आरोबाव बेखौ फोलावनो सानाखै नाथाय जुदि इजराइला बेनि माबा मोनसे रिएक्सन लाफिनोबा बे बाराव जों 12 दिन 14 दिन नेनाय नङा बे बाराव जों सेकेन्ड समनि गेजेरावनो फिन एटाक खालामगोन आरो 400 मिसाइला बेनि थाखाय रेडि जानानै दङ आरो ओरैबायदि वार्निं होदों बे बाराव इजराइलनि सायाव सिक्रेट वेपनजों हाथियारजों एटाक खालामगोन जाय हाथियारनि सोमोन्दै बुहुमा रावबो मिथिया स' बेबायदि इराना ओरैबायदि मोनसे मुदाव दं दा जायबो हादरखौ हुमखि होगासिनो दङ इउएसए खौबो हुमखि होगासिनो दङ जे बे दावहायाव इउएसए आ गेजेराव दाफैयो आरो जर्डाना बिसोरनि मिसाइल इन्टारसेप्ट खालामनायाव मदद खालामफादोंमोन आरो बिनि थाखायनो जर्डानखौबो हुमखि होदों माखासे हादरफ्रा इराननि बेबायदि हुमखि होनायखौ माने असाधारन बेबायदि हुमखि होनायखौ नुनानै गिदों सौदि आरबखौनो बुं इउएइखौनो बुं मानोना इराननि खाथियाव ओरैबायदि माखासे हाथियार दङ बै हाथियारफोरा इजराइलनि थाखायबो इज जानाय नङा मानोना नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ आइडिया खालाम दिनैसिम इजराइला हामासखौ एटाक खालामदों हामासनि जि आनगाइडेड रकेट बेखौसो बिसोर इन्टारसेप्ट खालामनायाव साक्सेस जादों नाथाय थारैनो मोनसे हादरजों दावहा जायोबा जाय हादरनियाव बेलिस्टिक मिसाइल दङ जाय हादराव 16 मेक 12 मेक 10 मेक 8 मेक हाइपारसनिक स्पिडनि मिसाइल दङ बै हादरजों दावहा जायोबा इजराइलनि आयरन डमानो फै सी डमानो फै जायखिजाया एयार डिफेन्सआनो फै बा इउएसए इउके गुबुन हादरनि एयार डिफेन्सआनो फै बेवहाय मा जागोन अरायबो इजराइला मोनसे नङा मोनसे मिसाइलजों अराय मोनफ्रोम घन्टायाव मोनसेबो मिसाइला इजराइलाव स्ट्राइक खालामथारगोन माखासेखौ लाखिगोन नाथाय मोनसे मोननैयाथ' स्ट्राइक खालामथारगोन बेनिखायनो इरानजों दावहा जानायाव इजराइलनि जेबो पजिटिभनेस बा प्लास पइन्टबो गैया बुंनो थाङोबा नाथाय मान सन्मानाव ओरैबायदि मोनसे थासारि नांदों मानोना जुदि दिनैनि थासारियाव इरानखौ जुदि बेबायदि रिटेलिएट जुदि खालामाबा गादियाबो थांनो हागौ बेन्जामिन नेतान्याहुनि गादियाबो थांनो हागौ मानोना 300+ मिसाइल ड्रोन क्रुज मिसाइलजों बेबायदि एयार स्ट्राइक खालामनायाव बबेबा हादरा सिरि माब्लाबो थानाया बेनिखायनो नोंथांमोना मोनसे थासारिखौ नुगोन बेन्जामिन नेतान्याहुआ गुबुन हादरफोरनि प्रेसारखौबो मा खालामाखै खेरखेरायाखै माखासे इन्टारनेशनेल गुबुन हादरनि लिडारफोरा दैदेनगिरिफोरा फन हरगासिनो जादों बै फनखौ रावनिखौबो रिसिभ खालामाखै बेबायदि मोनसे थासारि आरो वार ड्रिल खालामनायखौ नुनो मोन्दों आरो लेबाननाव हिजबुल्लाहनि माखासे सावनियाव गिख्रंथाव एयार स्ट्राइक खालामनायखौ नुनो मोन्दों आरो लोगोसे नोंथांमोना नुदों फाइटार एयारक्राफ्टनि मा खालामदों ड्रिल खालामदों नेक्स्ट 24 आवार्सआव ओरैबायदि गिख्रंथाव एटाक खालामनो हागौ आरो बे एटाकआ इराननि जि निउक्लियार साइट बे निउक्लियार साइटआव एटाक खालामनो हागौ मानोना IAEA आ बुंनाय बादिब्ला इराना निउक्लियार बम बानायनायनि जोबोर खाथियाव सहैबाय एबा बानायबायबो जानो हागौ खमसे खम 3-4 निउक्लियार बम बानायनो हानाय सेबां इउरेनियाम एनरिचमेन्ट खालामनानै दोनदों बेबायदि IAEA आ बुङो स' बिदिब्ला बै सिक्रेट वेपना मा इराननि सिक्रेट वेपना मा बेखौ गोबाङानो आन्दाज खालामनाय जादों मा बे निउक्लियार वेपन्सबो जानो हागौ मानोना बे जोबोर खाथियाव सहैबाय इराना बेनिखायनो बे सान्सावनो इजराइला इराननि निउक्लियार साइटआव गिख्रंथाव एटाक खालामनो हागौ बबेखानि इराना गावसोरनि जेसेबां निउक्लियार साइट दङ बैफोरखौ सब बन्द खालामजोबदों आरो माखासे मुवाखौ सेफ जायगायाव लांदों आरो रैखाथि खालामनो थाखाय नाजानायखौ नुनो मोनदों स' जियानो जाया मानो बे दावहायाथ' जाथारगोन रिटेलिएट खालामथारगोन आरो फिन इराना बेबायदि एटाक खालामगोन आरोबाव नुनो मोनदों फाइटार एयारक्राफ्टजों थांनानै इराननि सायाव एटाक खालामनो हागौ बबेखानि इराननि जि एयार डिफेन्स सिस्टेम बेयो बांद्राय स्ट्रं नङा नाथाय बेवहाय मोनसे गोमोथाव नुनो हागौ मानोना बिसोरजों रासिया आरो चाइना दंफायो
हरखाबै जुदि रासिया माबा मोनसे एयार डिफेन्स सिस्टेम जुदि हरखमानानै दोनदोंबा बेनि हेफाजाबाव खिन्थु मा खालामनो हागौ इजराइलनि फाइटार एयारक्राफ्टफोरखौबो गावख्लायनोबो हागौ बे बाथ्राया जानो हागौ मानोना इराना दिनैसिम जेसेबां एयार स्ट्राइक गावसोरनि F-35 F-16 गुबुन गुबुन फाइटार एयारक्राफ्टजों माखासे जायगायाव थांनाय एटाक खालामदों नाथाय मोनसे हादरनि अंथाय बेबायदि बिसोर खालामफेराखै इरानाव थाङोबा थारैनो इजराइलनि फाइटार एयारक्राफ्टनि थाखायबो मा जानो हागौ बे मोनसे खैफोदनि थासारि जानो हागौ गंसे गंनैथ' गावख्लाय जानो हागौ आरो बेबायदि जुदि गावख्लाय जायोबा बे USA नि थाखायबो अपमानजनक जागोन USA आथ' बे दावहायाव बाहागो लाया होनना बुंदों नाथाय इजराइलनि रैखाथियाव अरायबो गसंनानै थागोन बेबायदि बुंदों स' दानि जि थासारि इजराइल आरो इराननि बे जोबोर गाज्रि नेक्स्ट 24 आवार्सनि उनाव गाबोन सबनियानि गेजेराव मा जानो हागौ एटाक नुनो हागौ आरो फिन इजराइलनिफ्राय 400+ मिसाइलनि एटाक नुनो हागौ आरो बै सिक्रेट वेपना मा आरो बे बाराव एटाकआ जागोन गुबुन गुबुन रोखोमनि मिसाइल हाइपारसनिक मिसाइलबो थागोन आरो क्रुज मिसाइलबो थागोन जाय मिसाइलखौ होबथानायनि थाखाय आयरन डमखौनो गुबुन गुबुन एयार डिफेन्स सिस्टेमा माब्लाबा 100% जानो हाया जुदि 100टा लन्च खालामोबा बिनि थारैनो 90खौ लाखिनो हागौ इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमा नाथाय 10टायाथ' स्ट्राइक खालामथारगोन आरो इजराइला जोबोर फिसा हादर बेनिखायनो इराननि थाखाय बांद्राय जोबोद टाफ जानाय नङा आरो जे शाहिद ड्रन इराननि बे शाहिद ड्रना इउक्रेन जाबायदि केहेर जाबायदि गिलु बालु थासारि क्रिएट खालामदों इजराइलावबो बे खालामनो हागौ मानोना बे जाबाय स्वार्म ड्रन खनसेनो बहुत माखासे लन्च खालामगोन बेखौ 100 200 500 बिनि मोनबेसे गावख्लायगोन माखासेयाथ' कनफिउजन जागोन आरो मोननै मोनथामसो मिसाइलाथ' मिसबो थांनो हागौ आरो बेबादियाव जुदि 500 400 300 खनसेनो जुदि लन्च खालामोबा खमसे खम बेनि 50-60आथ' मा खालामगोन स्ट्राइक खालामथारगोन मानोना जों नुनो मोनदों इउक्रेन रासियानि दावहायाव इउक्रेना माखासे साइड ड्रनखौ मा खालामदों इन्टारसेप्ट खालामदों नाथाय माखासेया हिट खालामदों टारगेटआव इजराइल बेबायदि जागोन दैट मिन्स नोंथांमोना ओरैबायदि मोनसे थासारि नुनो हागोन बे गिख्रंथाव मोनसे थासारि आरो थारैनो मिडल इस्टनि जि थासारि बेयो जोबोर गरम नोंथांमोना बे साननैसोआव ओरैबायदि नुनो मोनगोन जे इराना माखासे हादरफोरखौ हुमखिगासिनो थादों मानोना बिसोर ओरैबायदि मोनसे हुमखि होदों जाय इजराइलखौ सापर्ट खालामो बेखौ माब्लाबाबो नागारा स' बेबायदि हुमखि माब्ला होनाय मोनसे हादरा बेबायदि हुमखि होनाय जेब्ला बिसोरनियाव थोजासे पावरफुल हाथियार थायोब्लासो बेबायदि हुमखिखौ होनो हागौ थारैनो इराननि बे हुमखिफोरा माबा मोनसेथ' फोरमायदों जाय हाथियारा इजराइलनि थाखायबो खैफोद गोनां जानो हागौ बा जाय हाथियारनि हेफाजाबाव इजराइल बायदि हादरखौ इराना फेजेननो हानाय केपासिटि दङ बा माखासे सुपार पावारफोरखौ फेजेननो हानाय केपासिटि दङ एबा माखासे सुपार पावारनि थाखायबो इरानखौ एटाक खालामनायनि सिगां 100 बार साननो गोनां जानो हागौ बेबादि माबा मोनसेथ' इंगित होदों बेबायदि नोंथांमोना आइडिया खालामनो हायो मानोना इराना गासैबो हादरखौ हुमखिगासिनो थादों जाय इजराइलखौ सापर्ट खालामो बेयो माब्लाबो इराननि आखाइनिफ्राय खारग'नाय नङा बिखौबो एटाक खालामगोन इराना बेबायदि हुमखिगासिनो थादों स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना आइडिया खालामदो मिडल इस्टनि जि थासारि बेयो जोबोर थाबैनो जोबोर गरम मोनसे थासारिसिम सोलायनो हागौ